Poilano jotono kakaham tayane hamjama yaparo fainai 27 October 2020 TIPC ni expel group rock lamaka sunani hene bibino jagao je tabuk saklai tongmani omono regoino ang tini kisa nong ni buskang kok sanani nayo takugrok norok jotono saimano जों TIPC साबनो तैयै जों खलायका एबं टांगे खलायजाखा अमनि लाइबुमा बा कथमा नरक जतन सिवो ताबो ककंखा अमनि सिकां नि ककनो बां किसु सानानि नायो अमंखा थानाय 25 years लेफ्टरने आमालो ताबुक जरा तंनाय र बराफ्रो जॉइंट एक्शन कमिटी ऑल त्रिपुरा रिटर्निस जॉइंट एक्शन कमिटी विभिन्न मुंग्रिवै विभिन्न बरक ग्रुप खायै बरक विभिन्न बरकनो अमते दाबिरिनाय मुतेरिनाय हेने रां थुमुय चालायै विभिन्न किसाय मिसा सरकार बा याक खालायै बरक आ समयो अमते खायै सिनि बर रंनो गोबां मा जागावो थकक्का एबं रां ना हारमानि मारि सिनि थानि तंगो हेका अमते खाय गोबां मा जार थकक जंनाय र बरक ताबुक साइमानो एबं जखनते आं जेलनि यगै फायै एबं एटिटेपनि कनफारेन्स एको एस्ट्राय बाजारो खाइमानि यागुलो जों परबर्ती समय जत्तन मथानो दुलतैनानि बागै जों TIPC हिनि मुंग्रिवै कायसा मथा खुलका माने त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनियस पीपल्स काउंसिल हिनि जों जे मथा खुलक माने अ मथावो माने त्रिपुरा हास्तेवो ताबोसक जरा जे सिलाय रमै सबा खलाय याकरै फायनाय अमति हाय 48 आहाय मथानो तैयै जों मथा खलायजाखा हेकाकाय अ मथावो बिबनो बरनो जोंगाफ्रो जोंको खायका हेकाकाय आं नुखा जे चिनि म अंको अ मथावो गोबां मा बरकनि आगि तो गानावो नुगिया तंया बाय बंनो सिया हेकाकाय जखन मथा चालांमनि यागलो नुखा बिबनो बरक बिनि चरित्र हामिया तंमानि सित्रा आबोनि बागै केबो एक्सपेल लुंखा नरक जतन नुखाना अमते तमुं सित्रा मांगपिलि रंनो नुखाना केबो रांसा एक्सपेल खलाय रिजाखा केबो हिसाब रिउइमाया बनबो नोटिस रिजाक आबर एक्सपेल रन अंक खाया के मतेखे एकेर पर एक सिनि जारा रिटार्निस एवं कामियाम सय तंनाय चिनि तंक संतंनाय तिप्रा सारंग न ग्रिनानि हो ग्रिनानि बागानिनानि ट्राक्टरिनानि हने बरक गोबां मा जागा रां थुमका बेंकनि रां नायरिनाय नि नियमते स्किमनि रां अंक 5000 जमा रेखाय 25000 माननाय अमतिर गोबां मा बरक बिबनो जागा अमतिके थुमै चाखा हेकाकाय थानाय लेफ्टनि आमल बरक अमतिके गोबां मा जागा चिनि रिटार्निस रंग जारा सबा सिलायबे सबा खलाय फिरगै फायनाय रंग बर ठकका ते पाब्लिक नो ब ठकका हेकाय बिनि परबर्तीव ताबो IPFT एवं बीजेपी गवर्नमेंट फाइमेन यागुलो बरक सेम अ कम्युनिस्ट न या करे ताबो खाय बर बीजेपी नि ब खितुंगै न बरक थानाय 27 तारिख को 29 मार्च 2019 आगरतला रविन्द्र शतबासी भवन बरक कायसा पान्दा खलायै बरक ताम साका जे ताबुक सरकार चिनि केस जतन रसाबाय सिनाय ताइ चिनि जे दाबिनो जतन करसिनाय आरो डेपुटी सीएम থেকে শুরু খায় আইন মন্ত্রী থেকে শুরু খায় जतन बरक थांगै गलायके मेमोरेन्डाम या फारमानि मांगपिलि तो नरं नुखाना न गे ताबुक ककुंखा तिनि 2019 नि 29 मार्च आर तिनि 2020 नि अक्टोबर तिनि प्राय 25 इंकं थांखा हेकाकाय ताबानि ककुंखा तांगै दाबि सुफुं जागिया नरक मेमोरेन्डाम देखा नंनो कक रेखांकाय तांगै दाबि सुफुं जागिया केता कायसा ककुंखा नंनि दाबिले ताम तंबा जारा रिहेबिलिटेशन नि बागै जारा ताबुक जे आन्दोलन खायतंनाय बांको खायतंनाय नों गवर्नमेंट नि रेकर्ड थांगै नायदि बर इतिमध्ये ना रिहेबिलिटेशन मानखा किन्तु प्रुपार जता एसपार निनि एकॉर्ड नि अनुसारे जेमन एटिटेपनि एकॉर्ड नि अनुसारे बरंग जे कायसा काहाम विलेज मॉडल विलेज खलायै बरंग जे पुनर्बासन माने आबो अंक करै किन्तु NLT नयनबासी ग्रुप नि जे एकॉर्ड तंगमाने आबले फुलफिल खलायजाखा एवं लेफ्टनि नामालो एमन भाबेखे 55 कोटी टाकानि आबो इमप्लिमेंट खलायजाखा आबो ताबुक
যদি আবো ইনকোয়ারি খাইকাই সিবিআই তদন্ত খাই দিখাই আবনি অনেক কিছু কেলেঙ্কারি মানজাंनाय হিনি जों साइमांखा এবং আবো जों दाबिबो खालायका आं निजेबो दाबि खालायका आबो आगिबो प्रेस मिट दिउ साका जाबनो जों अंगो खायनानै नांगौ हेकाकाय ताबुबो ठीक বিজেপি এবং আইপিএফটি গভর্নমেন্টনি সময়বো ও যে কিছু অংশ বড়রক ও যে কিছু যারা লোকরকনো বিবনো কক সাवै फेम लगै थकंनाय र ताबुबो गोबांमा जागावो गभर्नमेंट फाइमानि यागुलो नन नग रिनाय नन ट्राक्टर रिनाय नन थालिक बागान रिनाय नन आंद्रस बागान रिनाय कय बागान रिनाय विभिन्न जागावो बरग्रां ठुमका नग रिनाय नि केम थानि 5000 नाखा ट्राक्टर रिनाय केम थानि 10000 15000 नाखा थालिक बागाननि आंद्रस बागाननि कय बागाननि केम थानि 2000 3000 खाय नाखा केबो साका दिल्लीआव थांनानै नांगौ मालायनो नांगौ केबो सावा आगुलि लाइसनो नांगौ अमतिखाय 200 300 थुमानि कखाय त सावैनो लाभ करिखा हेकाय आं आगिबो साका अमनो पुइतुता सादि अनर रां रटारि दिने के ताबोखाय साल बुरुम बुरुम ना आनो फोन खायो गोबांमा बरंनो जारा रितानिस रक्सार अमतमतिके आनि रां मोसक जों चिनि एलाका रिखा काकाय जे आमसाइनि बररक रांरुइ आनो फोन खायनाङाबो सानाबोखा मनुगाट गन्दासरा रायसाबारि आम्बासा मान्दाय खोवाई अम्पी अमरपुर किल्ला ताई साब्रुमबो खाग्रंनि बररक प्राय नानो फोन खायो सार जोंमतिनि बागै नंनि बागै रांरि माने अमतेंक हेके अर काइसा बुजिना नांनाय सिन बररक क्लियर खाय जारा रितानिस रक बा अन जारा चिनि टंकसं टंनाय कामियाम सने लुकुरा बुजिना नांनाय जे टीवाईपीसी न हयते बर एक्सपेल लंमानि परे बर काइसा अ टीवाईपीसी नि मुंगुइ न टीआईआरपीसी नि बर खलका हेकाय बर आगि तो अनंत तंगमानि चेयरमैन बंग प्रेसिडेंट का अनंत तागिन तिखलाय जाका बिनि चरित्रिक खामियांगै आबनि परे काइसा समरेन्द्र देव बर्मा न बर प्रेसिडेंट खलायका हठात खाय प्रेसिडेंट खायमान बिया गलो ताबो जों काइसा रिएबल सोर्स ते खबर माका समरेन्द्र देव बर्मा ब काइसा केफेक माने बिजनेस खायमानि बाय बिहार थांगे ताबो रमजागै तंखा एबं पुलिस नि थानिबो आबो रिपोर्ट तंगो फिंगाखाय ताबो हठात कायता खरकसा दानियल बरक हिनै ताबो प्रेसिडेंट कोइ ब लामा कासुनानि साका ताबो स्पेसिफिक नों दाबि सातुन ब दाबि नरक मायाखो ट्राक्टर रिनानि हिनै कोनो सरकार बा एकड दतं थालिक बागान रिनानि हिनै एकड दतं कय बागान रिनानि हिनै कतं नग रिनानि हिनै कोनो एकड दतं गरै हेके अमतिखाय पाब्लिक न रिमान अमुक रिमान होने बर गोबां मा जागा रां ठुमका हेके आबुनि बागै न जे 27 तारिख ग बरक जे लामा कासुनानि सामानि अमंखा बरक ताबो पाब्लिक न कुनो दाबि रिमान लिया गभर्नमेंट नै नैखाबो इनक्वायरि खाय नैखा एसपी ब्रांच नै त विभिन्न जागा जे मुंगली श्री बरक दरखास्त खायमानि आबन बर इनक्वायरि खाय नैखा जे आबरक जे आसले रितानिसिया आब टंकसं टंनाय सुत्रङ आबन रिमाय हने विभिन्न अंकबो ब्लक न जे थाङै मुं क्लाइमानि आब इनक्वायरि खायमेका के ताबो बरक जे बरकनो रिनान हिने रां नाखा 5000 10000 15000 200 300 1000 2000 के जे रां नाम रिमाया हेके बरक आबन काइसा फुनुंगनान बागै जों आन्दोलन खायनानै गभर्नमेन्ट प्रेसार रिनान हिने ताबो लामा कासुनानि बागै बरक काइसा एक्ट माने ड्रामा खायनानै नायो नाटक खालायनानै नायो जाते बर रंनो कोनानि इको जों आन्दोलन खायकेबला गभर्नमेन्ट निया हिंकाय बरक स्पेशल सातो थालिक बागान निनानि आंद्रस बागान निनानि नग रिनानि ट्राक्टर रिनानि एकट तत जों टीवाईपीसी दि सन्नाखा सराय सरायखानो सिगां प्रेस मिटआव जों साका एवं चिनि बुबागरा बायबां मिया मिटिंगो सालायका जे एटिटिएफ एकर्ड जेटा जोंनि इंको तंमानि अबनो इमप्लिमेन्ट खालायनो बागै जों हाई कोर्टआव केस खायनो थाङै दङ एवं बुबागरा अबनो बागै सुबानाय एवं बुबागरा कक रिखा जे जों सुप्रीम कोर्टनि लयार तुबैनो जों अ केस न खायनाय इनका आं बरनो साना नायो जारा ताबो सुकल जारा लामा का सुनाय इनका आन्दोलन खालायनाय नि जे सानाय रंना आं परिस्कार साना नांगौ जुदि एकर्ड इमप्लिमेन्ट खालाया हिंका काय नरक लीगल प्रोसेस थानी आईनी आश्रय नदी कोर्ट थानी तंग नरक कोर्ट का थांगमैया फुनुटन बरक ब जागा थालिक रिनानी अंको रिनानी ब इंको खायनानी आर तिनी इंको एनएलएफटी नयनबासी ग्रुप नि जेटा जारा ताबो चिर खंनाय बा जों अमति नेता मुखिन सानाय जे नयनबासी बिनि परिवार से ब कोन मुंसामाया नयनबासी नि नगा आं निजे थांगै बबे मालायखा ब किसा बखरक हामियांगै दङ किसा मलां क्लां उंगै दङ बिनि फेमिली से बरंनो एक पैसा बरंनो बर सुबाया ए बररक अथच 55 कोटी टाका बर खरच खायका तिप्रासानि हामक्रायनि बागै अब त बाक्सानानि ककजा के नों दफाने हामक्रायनि बागै उ मानदे कायसा एक दुगान नक टांखा खुमलुं कायसा तांमा बे पाइथांका हा
अमनो इनक्वायरि खालायनो नांगौ रां 55 कोटी टाका बाहायके बायखा बर सोबायजाखा आबो सिबिआई जुदि तदन्त रेखा नंगौ दङ का आबोनि बागै आं सानना नायो फाइनाय 27 तारिखआव कोनो रिटानिस कोनो दफानि सामुं टांनाय सिलाइरमै फाइनाय नर केबता नखदि अमंखा बरक जनगण बाय किसु बरंनि थानि जे रांना हानाय बरंनि प्रेसार क्लाइमा बसे बर नाटक खाइनान बगैसे लामा कासुमा फुनु गोइन कोखा आगि व सीपीएम नि आमल बरक अमति लामा कासुम फुनुका काय फुता मोता किसु उनको खायै उनको खाइका का आफ्रिका ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट बाय बरक किसुता आर अंडरस्टैंडिंग है कमीशन तमिशन निलाया कोलाई आफ्रिका बरंको के अब ताबु अ गवर्नमेंट फाइमेंट परे बंगनि आ कमीशन व किसे मिसे दाबि रिमन अब टोटली बन्द थांका रिमालिया के अब ताबुक बरक जनगण जे सामन अब रिमालिया नग रिनानी ट्राक्टर रिनानी अमुक रिनानी हिमानी अब कइमालिया का आं जारा रिटानिस रक बा जारा रां रिनाय बरं न बारा जारा रां थुमनाय न प्रेसार क्रिएट खाइदि एवं बंगनो रमदि एमन उपयुक्त शास्ति दिदि शास्ति रिमानी परेव बन पुलिस नि जागा जाफारि दिदि एवं अब नर ग्रुप खलायनो बरं रमदि एकदम बर तंग जेखने तंग आरन थांगि रमुई बरंनि थानि रां जेना हामाने अब नर किफिलि ना खलायदि अमतिखाय सिनि समाज सिनि सोसाइटी गोबांमा बरक सिनि तिप्रासारनो थकका का आबुनि बागैना आं जत रिटानिस न सानन नायो नरक जारा रांना हाजांनाय नग रिजांनाय हिनै ट्राक्टर मानानि हिनै बागान मानानि हिनै रांने नर किफिलिना दि रिया अंके बन रमदि गेराव खायदे रिवै ठीक के उपयुक्त सिंको खायै बन पुलिस नि जागो जाफारि दे आइनि जागो जाफारि दे जाहाते एमन शिक्षारि दि जाहाते भबिष्यत केबो तिप्रासार नमतिके ताताल सावै थकक मायाते अमतिके शिक्षारिवै नेन उचित गाय आं पाइथगो मन कइनाय फाइनाय 27 तारिख केबो लामा कासुनाता फाइदि जुदि चिनि एकट इमप्लिमेन्ट हुइ कैसं आइनि आश्रय थानाय आइनि आश्रय थाङै तंग एवं गोबांबा बरनि सिनो सुबा सुखायनाय इंटेलेक्चुअल सिनो सुबा सुखायनाय इनक्लुडिं सिनि बुबाग्रा मियाना न कग्रिखा के सुतरां आं न सानना नायो 27 तारिखनि जे लामा कासुमाव केबो जाहाते जइन खायांनानि बागै आं जतन थाने कबगो एका आं खाखलायो जों जेकुनु खायनानै थांगाखाय जों डेमोक्रेटिक लामाथिनो आन्दोलन खालायनानै नांनाय माइना हिंगाखाय जों आइननि आश्रय नानाय हामबाय जतन खुलुमगा।